बाक्सा जिल्ला पुलिसा फरायसुला फरायसुलिफोरखौ बरायदों। बाक्सा जिल्ला पुलिस खुंथायनि बानजायनायाव दिनै बाक्सा जिल्ला पुलिस नायदिंगिरि मावखुलि मोखाङाव थानाय नब्लाङाव मोनसे मान बावनाय हाबाफारि खुंजायो। बे हाबाफारियाव बावैसो सान सिगाङाव फोसावजानाय मेट्रिक आनजादाव बाक्सा जिल्ला पुलिस फोलेरनि जायनि गथ'फोरा मोजां फिथाइ मोननो हादों बिसोरखौ बरायनाय जायो। गासै सा 20 फरायसुला फरायसुलिफोरनि गेजेराव सा 5 डिस्टिंक्शन, सा 4 स्टार, सा 7 सेथि थाखोआव आरो सा 3 नैथि थाखोआव उथ्रिसारदों। मान बावजानाय फरायसुला फरायसुलिफोरनि बिमा बिफाफोराबो हाबाफारियाव नुजाथियो। पुलिस लोगो नायदिंगिरि देबसित बरदलैया दैदेननाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो बाक्सा जिल्ला पुलिस नायदिंगिरि राजेन सिंआ। बिथाङा बिबुंथियाव नुजाथिनाय फरायसुला फरायसुलिफोरनि थाखाय गोबां बोसोन आरो थुलुंगाखां बिबुंथि होयो। बिथाङा इयुन जिउखौ मोजां आरो गावबा गावनि थांखिखौ जाफुंसारहोनो थाखाय गोसोआव बोलो आरो साहस होयो। हाबाफारियाव बाक्सा जिल्लानि उफ्रा पुलिस नायदिंगिरि उज्जवलक्ष्मी बरुवाजों लोगोसे लोगो पुलिस नायदिंगिरिफोराबो नुजाथियो।